मैयानिफ्राय आङो नैबे लेखाखौ फरायदों बे लेखानि नामा जाहैबाय टप विजनारिज हु चेन्ज द वर्ल्ड सोर सोर दं बेवहाय ना स' बे लेखानि गिबि चैप्टारा जाहैबाय स्टीव जब्सनि सोमोन्दै स्टीव जब्सआसो जे जों आइफन लायो बेयो एप्पल कम्पानिनि ओमफ्राय स्टीव जब्सआ बे कम्पानिखौ बानायग्रोदों 1985 आवहाय स्टीव जब्सखौ गावनि बानायनाय कम्पानि एप्पलनिफ्राय होखारहरदों स्टीव जब्सआ जोबोद दुखु जादों नाथाय बियो थाबाय थायाखै आरोबाव खस्थ' खालामनानै बियो मोनसे आरोबाव कम्पिउटार कम्पानि सोरजिबावदों बेनि नामा जाहैबाय नेक्स्ट बियो जोबोद सक्सेसफुल जादों ओमफ्राय बियो पिक्सारखौबो बायदों पिक्सारा जाहैबाय मोनसे एनिमेशन खालामग्रा कम्पानि एनिमेशन फिल्म बिसोर बानायो जेरै दा टय स्ट'री बे मोननै कम्पानियाबो जोबोद सक्सेसफुल जादों स्टीव जब्स दैदेननायावहाय 1996 आवहाय एप्पलआ आरोबाव नेक्स्टखौ बायदों ओमफ्राय स्टीव जब्सखौ एप्पलनि सासे मालिक बायदि बिसोरो दोनफिनदों बै समावहाय एप्पलआ जोबोद गाज्रि परिस्थितियाव दंमोन फाइनान्शियेलबो बिसोरो आवगायनो रोङाखैमोन स्टीव जब्सआ फैनानै एप्पलखौ दिवालिया जानायनिफ्राय बासायदों मोनसे गिदिर सक्सेसफुल कम्पानि एप्पलखौ स्टीव जब्सआ खालामफिनदों स' बे स्टीव जब्सनि फिसा जिउ जारिमिननिफ्राय जोङो मा सोलोंनो मोनो जोङो बेखौनो सोलोंनो मोनो जे जों जेब्ला रिजेक्ट जायो एबा जोङो फेलें जायो माबा मोनसे खामानि मावनायावहाय बिनि ओंथिया बे नङा जे जोंनि थाखाय गासैबो फेलेंसै जों आरो जेबो मोजां खालामनो हाबावनाय नंलिया नाथाय बियो लाइफआ जोंखौ रिडाइरेक्ट खालामदों गुबुन लामाजों लांदों जानोबो हागौ जाहाथे जोङो मोजाङै ओमफ्राय गोख्रोंसिन फैफिननो हायो एबा साबसिन थांखिसिम जोङो सहैनो हायो बिनि थाखाय लाइफआ जोंखौ रिडाइरेक्ट खालामदोंबो जानो हागौ